兄弟生气嘛？ नोंथांमोनखौ आं सेलाव बरायबाय दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय होमबानो गासैबो खोथाखौ मिथिनो मोननाय जागोन लोगोफोर फैदो लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै साबैसे दं नोंसिनिसिमा? मानसिनि थालाबायनांगौ जाखो? नों अबेनि? नों अबेनि? गसाइगावनि बरायनो नोंनि पार्टनारा साबैसे दं? सोर खाबाय नों? सोर खाबाया? अफाय? नोंखौ सोर थांदां? साबैसे? Saya muda. Lihat ang trip saya kira dapat. Relay rumah dia tu. Ada relay kan. Relay lah. Mar rumah nunggu salat. बेसोर सेंग्रा सानैया आरो सिख्ला सासेया बिदि हमजानायनि थाखायनो इसोर इदि खामानि मावदोंमोन नामा? सोर जागा मोनासै नामा? तारसाय बाराद्राय गरम जादोंबाथाय हाबा जाबानो जायो बिदि लाजिथाव खामानि मावबासो जायो नामा? मुगैनांथाव बेसे लाजिथावना बिदि हमजायो सोरबा मस्थ' गेदेर गेदेर सेंग्रा जानानै फैसा दं थाखा दं हाबा जाबानो जायो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुबाय जानांगौ बे भिडिअआ मा जादों लोगोफोर सानै सेंग्रा आरो सासे बर' सिख्ला बिसोर मा खालामदों मोनसे रुम भारा लानानै गाज्रि सोमोन्दो लाखिदों लोगोफोर बे सिख्लाया जाहैबाय लोगोफोर गसाइगावनिमोन बाखि सेंग्राफोरखौ मिथिनो मोननाय जायाखै लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि जाहोनखौ मिथिनो मोनबाय जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर एसेनोसै लोगोफोर